actually naro tamni bagi phale bani em हामबाय निउज चैनल लंगनो जों फाइमेन इनके TRI यो चिनि जे यूथ एफर स्पोर्ट हायकेबा जे चिनि TRI नि जे नेशनल इंटरनेशनल बनि फेनेस्टेशन 2021 नि थे खाजागो चिनि बरम गरां मिनिस्टर ट्राइबल वेलफेयर चिनि नेबार कुमार सारनि आमलो ट्राइबल वेलफेयर नि जे मानमानि आफुरन थेकने इतिहासंगो TRI नि सिसाव ताई सेकेंड टाइम चिनि बरम गरां रामपद सारनि थानिबो मानखा 2022 ते साइरगो কিন্তু তাবুনি চিনি যে মিনিস্টার যে ত্রিপুরা হামগ্রাই মন্ত্রী কিন্তু সারনি কক কোনো কাইসাবনো নাঙিয়া কারণ হুনকাঙ্কাই বো ফাইল সানকাঙ্কাই जों दिनै अमहाय यां लाइसुलाnya नांगला कमु जे बो फाइल सानया बनि सेक्रेटारि ताबो सैका यूथ एफआर स्पोर्ट नै सयता रिकमेन्डेशन नायो কিন্তু अ सिस्टेम तो लङयाब्ले जे संविधाननि जे रुल्स आबनो फुनुक दिंके बर फुनुक मेया जे बरनि अफिसनि स्टाफ কিন্তু आबनो जुदि बर एक्शन नाया हंका तदन्त खालायके जों लामा याप्रि सेनाय पतरखौ जों याप्रि सालायनाय थांजायके बैसखांनि बिसुबारानो जों जिकुनु एकटा खालायनाय अफिसनो खालायनाय কিন্তু अमनि सल्भ खालायनायके जों अफिस पुरा जे TRI नि ट्राइबल वेलफेयर नि जों जतो जागोन तालारनानै बायद मांनाय एमनि सिनि मुंकै हेबने आनि अजित देवबर्मा किक बक्सिंग 2021 हेवीवेट वर्ल्ड चैंपियन खालाजाक 4 टाइम इंडियन चैंपियन खालाजाक वर्ल्ड नि आगे हास्ते हापाकनि बखाक्ति सुबासो एबने बुजाक्तों ताबो केपने आगे हास्ते हापां सुबाय आले हनि माया चिनि गवर्नर सारवाना आगे खूब सुबाखा चिनि स्वयं चिनि जे त्रिपुरा सानि बा सारा वानसानि तंग चिनि महाराज बनि आशीर्वाद माने आं इंडिया टीम आईसी चैंपियन इंगो WWE नि हाय जे आईसी चैंपियन बेल बां को होल्डर खालाजाक ताबो को सराय रंगनि बागैनो जों प्रेस मीट खालायनानै दरगार हंकांके TRI आबो जतनि बागैनो और कोनो संविधान आलादा खालायजाक रै और कोनो हिंसा कोनो जाति आबाहाय कोनो करे जों कासे पॉलिटिकल माया जों का इंडिविजुअल जों कोनो कासे प्लेयर गैसे जों अमर प्रेस मीट खालायनानै थांगै थांगो